खुलुमबाय स्टुडियाव दं आं राजीव बसुमतारी। थारैनो जों बुंनांगोन बर' लाइमोनफोरा हारिनि गेजेराव सोलोंथाइनि गेजेरजों, गेलेनायनि गेजेरजों, हारिमुनि गेजेरजों, खन्थाइ रायथाइ लिरनायनि गेजेरजों बर' हारिखौ गोजौ फारसे सिनायथि होलांगासिनो दं आरो बेयो रोखा आरो एबा सैथो। आरो आथिखालनि बर' लाइमोनफोरा गाव गावनि नाजानाय आरो मावनायजों हारिखौ रायजोनि गेजेराव, हादोरनि गेजेराव बर' हारियाबोदि लाइमोनफोरा एबा बर' हारियावबोदि लाइमोनफ्रा रोंगौथि दं, गुन गोनां सोलोंथाइ लानाय दं, बेखौ सिनायथि होबोगासिनो। बेबायदिनो बर' हारिनि गेजेरावनो सेल्फ मेड रानि बर' बिथाङा बर' हारिनि गेजेरावनो साहित्य अकादेमि बान्था मोननायजों मुं आरजिनो हानाया गमामायैनो बर' हारि नाङैनो गोग्गानाय लाबोनो हादों। सेल्फ मेड रानि बर' बिथांनि बेबायदि साहित्य अकादेमि बान्था आरजिनो हानायखौ लानानै दिनै आसाम आयेन आफादनि नेहाथारि मावख'निफ्राय मान बावनाय हाबाफारि लानाय जादों। मख'जाथावदि बे हाबाफारियावनो आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिश्वजित दैमारि बिथाङा बाहागो लायो आरो दिनैनि बे हाबाफारियावनो मान बावनायजों लोगोसे दानथामारि बर' राव सोलोंनाय आरो रायज्लायनाय फरायसाफोरनि फोरमान बिलाइ राननाय हाबाफारि लानाय जायो। मख'जाथावदि आसाम आयेन आफादनिफ्राय बर'नि गेजेराव साहित्य अकादेमि बान्था मोनगिरि सेल्फ मेड रानि बर' बिथांखौ मान बावनायजों लोगोसे 1 लाख रांनि चेक रानना होनायखौ नुनो मोननाय जायो। मोनसे फोसावथाय, नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं नामा? जुदि नोंथांमोननि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुं दं, अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे मोजां खौरां। ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होनो थाखाय नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे रिहाबिलिटेसन सेन्टार। जुदि नोंथांनि नखराव आरो नोंथांनि ओनसोलाव सोरबाफोर ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों नाख्रेबजानानै दं, अब्ला नोंथाङा रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होफैनो हागोन। मंगलदै 1 नं बामुनपारा दरंआव थानाय रिहाबिलिटेसन सेन्टाराव नोंथाङा ड्राग्स एबा फेग्रा मुवाजों गोदोसोनानै थानाय सुबुंफोरखौ फाहामथाय होफैनो हागोन। नोंथाङा नोंथांनि ओनसोलनि फेग्रा मुवाजों गोदोनानै थानाय सुबुंफोरखौ बे रिहाबिलिटेसन सेन्टाराव फाहामथाय होनानै सासे राफोद आरो मोजां सुबुं खालामनो हागोन। गोबां बाथ्रा मिथिबावनो थाखाय नोंथाङा 9859262926 60030927706 नैबे होनाय जानबुं नम्बराव खौरां लानो हागोन।